थुनलाइ आफादनि जि 64थि जथुम्मा बेनि माने खुन्थिया गायसनदों जोंनि मानाव गेदेर बड'लेण्डनि माने चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनि आखाइजों दिनैहाय बेखौ गायसननाय जाबाय। डिमाकुसिनि जि जथुम बे जथुमाव जों माखासे एक्सट्रा हाबाफारिफोर लादों जेराव बर' नङै बा बर' राव बिमा राव नङै जायफोर बर' रावखौ गोरों आरो बर' माने बिजाबफोर फरायनो हायो आरो जायफ्रा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरबो जानानै दं बेफोरबायदि गोबांथार जों सुबुंखौ हांख्राय हरदों आरो बिथांमोननि माने दारै जों बिथांमोननिफ्राय बेवहाय मोनसे बाथ्रा मोनथिनो नाजागोन जे बिथांमोना जोंनि बर' राव थुनलाइखौ दिनै रायलायनानै फरायनानै माबायदि मोनदों आरो बेखौ जौगाहोनायाव जों माबायदि हाबाफारि लाबावनांगौ आरो गोरलैयैनो गुबुनफ्रा बर' राव आरो थुनलाइखौ माबोरैहाय बिसोरो माने सोलोंनो हायो आरो बेखौ माने संबिजिरनो हायो बेफोरनि थाखाय मा नांदेरगौ बेफोर बाथ्राफोरखौ बिथांमोननि एक्सपिरियेन्सजों जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि जथुमाव जाहाथे खोन्थायो जों बर'जों बर'ल' रायलायबाय थायो अदेबानि गुबुनफोरनि नोजोराव जोंनि थुनलाइया मा जानानै दं जों बे हाबाफारिखौबो लादों। बेनि अनगायैबो जों गोबां गुबुन हादरनि जोङो माने थान्दैफोरखौबो लेंहरदों एम्बासाडर हाइ कमिशनार कनसिलियेट जेनेरेल बिथांमोनखौ आरोखि दा गंबा हादोरनि माने एम्बासाडर आरो हाइ कमिशनारफ्रा अलरेडि जोंनो कनसेन्ट हरबाय आरो माखासेया साननैसो टाइम बिदों जे बिथांमोना शेड्युल मिलायगोन गोब्राब जुदि जेबो गैयाब्ला फैगोन मथथे दासिमाव 10थानिबो बांसिन हादोरनि एम्बासाडर हाइ कमिशनार आरो कनसिलेट जेनेरेलफ्रा माने फैनायनि बाथ्राखौ बुंदों बिनिनो साबाया फाइनाल खालामबाय माने कनफार्म आरो माखासे 15सोफ्रा जोंनो माने साननैसो टाइम बिदों आरो जों दा आसा खालामनो हायो 10सानि खम जानाय नङा बायरा हादोरनि माने जि प्रतिनिधिफोर फैगोन बिथांमोनजों जों बेवहाय जोंनि राव हारिमु जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै बर'नि जारिमिननि सोमोन्दै इन्टारेक्सन जागोन जोंनि माखासे प्रफेसारफोर जोंनि माखासे रोंगौथि थानाय मानसिफोरजों बिथांमोनजों जिरायलायगोन आरो जोंनि टुरिज्म डिपार्टमेन्टनि माने अफिसारफोरजोंबो जों जिरायहैगोन जे जोंनाव मा जोङो राहा लायोब्ला बिथांमोननि हादोरनिफ्राय टुरिस्टफ्रा बेवहाय फैनो हायो आरो बबेखौ जों बिथांमोननि हादोरजों सोमोन्दो लाखिनानै जयै खामानि मावलायलायनो हायो बेफोर बाथ्राफोरखौबो जोङो बेवहाय सावरायगोन बे जथुमाव एक्सट्रायै आरो बेफोरबायदि माखासे जोङो हाबाफारि लानाय जादों जे बर' थुनलाइनि बायदिसिना हाबाफारिया जानायजों लोगो गुबुन हाबाफारियाबो बेवहाय जाबाय थागोन गासै हारिफोरनि मोनसे कालचारेल एक्सचेन्ज प्रग्रामा 6-7 थारिखनिफ्रायनो जाबाय थागोन बेवहाय जे मोनसे एगजिबिसन बे एगजिबिसना माने जेनेरेलि आरो गुबैयै जथुमनि समावल' जायोमोन नाथाय जों डिमाकुसि जथुमाव माने 6 थारिखआवनो बेखौ बेखेवनाय जागोन 7, 8, 9, 10, 11, 12 थारिखसिम फुरा बेवहाय बे एगजिबिसन मेला आरो हारिमु दिन्थिफुंनाय हारिमु सोलाय सोल' माने बिदिखौ एक्सचेन्ज बे हाबाफारिया जाबाय थागोन आरो समा जिहेतु खाथिथारसै खामानि मावनाया दिनैनिफ्राय जागायजोबसिगोन फुलै जोंहा माइ हानो गोनां जादोंमोन दुब्लियाव माइआ हाखांजोब्बाय आरो दा टेन्टनि खामानिया आरम्भ जासिगोन आरो बेजों लोगो जोङो बाखि जेसेबां माने बेफोरबायदि गोनांथार जिरादफोर दं अलरेडि साब कमिटिफ्रा बेफोरखौ रेडि खालामगासिनो दङ गतिके आं सानो माने 15 अक्ट'सोनिफ्राय बेफोर गासिबो थावनियाव सफैजोबनानै बे जायगायावनो गासिबो हाबाफोरखौ मावनाय जासिगोन गाहाय आलासि महरै जोङो धर्मेन्द्र प्रधान मानगिरि बिथांखौ बर' थुनलाइ आफादा थांखि लादों आरो बिथांजों अलरेडि कमिउनिकेट खालामनाय जाबाय नाथाय बिथाङा थारिखखौ दाबो फाइनाल खालामथ'नो हायाखै आरो गाबोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आंबो लोगोसे माने दिल्लीयाव थांगोन आरो बेखौ जोङो फाइनाल माने खालामहैगोन आरोखि गतिके बिथाङा जुदि जायो बेनो जाबाय आरो नङाबा जों गुबुन नायगोन जाय फैयोब्ला जोंनि बर' थुनलाइ आफादनि माने जिथु जथुम बे जथुमा आरोबाव साबसिन महर मोनो आरो